हाय लोगोफोर नोंथांखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल बा थाम्बनेइलाव नायनानैनो मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर, नङाब्ला नोंथांमोना बुजिनो मोननाय नङा दे लोगोफोर भिडिअआ मानि सोमोन्दै। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ दासिमबो गोदानै नायगासिनो दं अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि अल नटिफिकेशनखौ प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आं गोदान भिडिअसफोरनि आपडेटखौ होयोब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांग्रो मोननो हायो दे लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबायानो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै सिमां रायजो आबुं बर' सावथुननि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर सचिन लाहारी इउटुब चेनेला सिमां रायजो आबुं बर' सावथुननि एपिसोड 6 भिडिअखौबो दायो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। स' जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे एपिसोड 6 भिडिअखौ नायाखै अब्ला सचिन लाहारी इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर नङाब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिप्शनावबो लिंक होनानै होदों, स' नोंथांमोना बे लिंकआव थांनानैबो नायहैनो हागोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जाहा बेबायदिनो माखासे फैनो गोनां एपिसोड बा पार्टफोरखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोना सचिन लाहारी इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो बिथाङा फैनो गोनां माखासे एपिसोड बा पार्टफोरखौ थाबैनो नोंथांमोननिसिम रिलिज खालामना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला जों माखासे फैनो गोनां एपिसोड बा पार्टफोरखौ माखासे सानदेना थासैलाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर। गोजोन्थों।